हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय E-shram कार्डनि फुल एप्लाइखौ नायदो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम बिनिफ्राय लाइक खालाम कमेन्ट खालाम गोदोनि फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो दा लोगोफोर दायो रेजिस्टार जागासिनो दङ नोंथांमोना खालामनो ट्राइ खालामदो दायो जागासिनो दङ दायो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम बेयावनो जोङो दानिया मबाइल नाम्बारखौ होदो जाय मबाइल नाम्बारा लोगोफोर आधार कार्डजों लिंक थानाय थ' नोंथांमोना बेखौ होथारनांगोन बेनिफ्राय केपचाखौ जेरै दं नोंथांमोना केपचाखौ बेयाव होबानो जाबाय दा नोंथांमोना केपचाखौ हो बेयाव जेरै दं होनानै बेनिफ्राय दानिया गाहायाव फैबावनांगोन थ' बेयाव होदो मबाइल नाम्बारजों बेनिफ्राय केपचाखौ होथारनांगोन जाय मबाइल नाम्बारा आधार कार्डजों लिंक थानाय जाथारनांगोन मानोना OTP फैगोन नालाय थ' नोंथांमोना बेखौ होथारनांगोन स' बेनिफ्राय दानिया गाहायाव नोंथांमोना बे मोननैखौबो न' होनानै दानिया जोङो सेन्ड OTP होनाय लोगो लोगो दानिया OTP फैनाय बेबायदि दा OTP खौ नोंथांमोना बे बक्सआव फिल खालामना होदो बेनिफ्राय साबमिटआव थुनांगौ दा जों फिल खालामबाय बेनिफ्राय साबमिटआव आं बेयाव थुना होबाय दा बेयाव थुनाय लोगो लोगो आधार कार्डनि नोंनि मेसेज फैसिगोन आरो नों आधार कार्डखौ होनांगोन बेयाव आधार कार्ड जाय आधार कार्ड नाम्बार दङ बेखौ होथारनांगोन दा आधार कार्डखौ जों बेयाव होबाय जाय मबाइल नाम्बारजों लिंक थानाय बेखौ होनानै दानिया जों गाहायाव फैनानै जोङो साबमिटआव थुनांगौ दा जों साबमिटआव थुनोसै लोगोफोर बेयाव जों साबमिटआव थुनोसै दा साबमिटआव थुनाय लोगो लोगो दानिया OTP फैबावगोन जाय मबाइल नाम्बारा आधार कार्डजों लिंक थानाय दायो फैबाय आंनाव दा नोंथांमोना बेखौ फिल खालामना होदो बेयाव बेनिफ्राय नोंथांमोना भेलिडेट खालामनांगोन थ' भेलिडेट खालामबासो बे साक्सेस जागोन आरो नोङो एप्लाइ खालामनो हागोन थ' बेयाव जाबाय नै भेलिडेट जाबाय बेनिफ्राय दानिया पार्सनेल इनफरमेसन थ' बेबायदि गासैबो फिलआप खालामनांगोन आरो दा बेनिफ्राय नायदो नै लोगोफोर पार्सनेलाव फैबाय दानिया नोंनि आधार कार्डआव जाय नाम दं बेनो डाइरेक्ट फैखायो थ' बेयाव गासैबो फैगोन नोंनि एड्रेस आधार कार्डनि नेम डेट अफ बार्थ गासैबो फैयो आरो बे फैखाजोबो अट'मेटिक फैयो मानोना भेलिडेट जाबाय नालाय दा बे जाबाय बेनिफ्राय दानिया नेक्स्टआव जोङो बेयाव टिक मार्क होनानै जोङो कन्टिनिउ थुना होदो थ' कन्टिनिउ थुनाय लोगो लोगोनो जोंनि नेक्स्ट पेजआ फैयो थ' दायो आं कन्टिनिउ थुनोसै लोगोफोर थ' दायो कन्टिनिउ थुनाय लोगो लोगो पेजआ गेवना फैबाय दानिया जोङो पार्सनेल इनफरमेसन बेबायदि होनांसिगोन आरो ना थ' नोंथांमोना नायलांबाय था दा मबाइल नाम्बार ओंखारखायो जाय मबाइल नाम्बारा लिंक थाखायो बे ओंखारखायो बेनिफ्राय इमारजेन्सि मबाइल नाम्बार जुदि नोंथांमोना होनो गोसोब्ला होनो हायो अपसनेल एडिसनेल नाम्बार होनो हायो आरो जाहाथे नोंखौ उनाव कन्टेक्ट खालामनो हायो जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा जुदि मबाइल नाम्बारा नोंनि सिगांना जुदि गोमाबायोब्ला थ' होनो हायो गोसोब्ला होआबाबो जेबो नङा नोंथांमोननि सायाव बियो दा बेनिफ्राय इमेल आइडियाबो अपसनेल लोगोफोर नोंथांमोना होनो हायो होआब्लाबो जेबो नङा जाय गोजा स्टार मार्क होनाय दङ बे गासिबो कम्पालसरि नाथाय माखासेया एडिसनेल एबा अपसनेल होनो हायो आरो दा मेरिट स्टेटासखौ होदो बेनिफ्राय फादार्स नेमखौ होदो थ' बे जाबायना दानिया ससियेल केटेगरि दा बेयाव जोंनि कास्टखौ होनांगौ लोगोफोर कास्टखौ नोंथांमोना बे बक्सआव थुनानै सेलेक्ट खालामनानै ST खौ होबानो जाबाय दा नोंथांमोना ST खौ होनो हागोन बे बक्सआव थुनानै दा जों ST खौ होनोसै नङा होमबा जों बे बक्सआव थुनानै दा डाइरेक्ट ST गैया STल' दङ बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट दानिया आपल'ड खालामनांगौ नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेटखौ बेयाव आपल'ड खालामदो थ' बेनिफ्राय MBआ 1 MB हायो दै लोगोफोर नोंथांमोना किबिखौ माने बुरजा हायो आरो बेयाव थ' बेनिफ्राय ब्लाड ग्रुपखौ सेलेक्ट खालामनानै हरदो बेनिफ्राय डिफारेन्टलि एबोलखौ नोंथांमोना न' होदो आरो नङाब्ला थ' बे जाबायना दानिया नमिनि थ' नोंथांमोना नमिनि होनो हायो गोसोब्ला सोरखौ होनो नोंनि मादार्स फादार्स बा सिस्टार ब्रादार बा वाइफ थ' नोंथांमोना जायखिजाया होनो हायो थ' बेयाव नामाव होदो बेनिफ्राय डेट अफ बार्थखौ होदो नमिनिखौ बेनिफ्राय जेन्डारखौ सेलेक्ट खालामनानै रिलेसनशिपा नोंनि मा जायो बेखौ होनानै जोङो सेभ एन्ड कन्टिनिउआव थुना होनांगौ अब्लानो नेक्स्टआ गेवना फैयो दा बिदिब्ला जों बेयाव थुना होनोसै थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था स्किप खालामनाङा दा बेयाव नै लोगोफोर नायदो थ' नोंथांमोना बेबायदि होनाय लोगो लोगो दानिया नेक्स्टआ फैयो आरो थ' जोङो नेक्स्टआव जों थांनांसिगोनलाय दानिया लोगोफोर जों दायो जों एड्रेसखौ होनांसिगोन दा बेयाव नायदो नै दा नोंथांमोना रेसिडेन्सियेल एड्रेस डिटेल्स होनांसिगोन दा जों स्टेटखौ सेलेक्ट खालामनांगोन फार्स्टआवनो दा जोंनि स्टेटखौथ' नोंथांमोना मिथिखायो आसामखौ होदो बे बक्सआव थुनानै थ' बेनिफ्राय दानिया हाउस नाम्बार थ' नोंथांमोना हाउस नाम्बारा जेरै दं भटार कार्डआव बेखौ होनो हायो दा नोंथांमोना जायखिजाया हाउस नाम्बारखौ होनो हायो आरो बेयाव मेन्डेटरि होथारनांगोन बेखौ नोंथांमोना दा बेनिफ्राय लकेलिटिखौ होदो नों बबेनि बेयाव होनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय स्टेटआथ' आसाम बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट नोंथांमोना सेलेक्ट खालामना लादो बेनिफ्राय साब डिस्ट्रिक्ट थायो नोंथांमोना खालामना ला बेखौबो सेलेक्ट दा बेनिफ्राय दानिया जोङो बेयाव हाउस नाम्बारखौ टाइप खालामसै बेनिफ्राय लकेलिटिखौ आंनिखौ होबाय दा नोंथांमोनाबो गाव गावनिखौ होनानै ला बेनिफ्राय स्टेटखौ आसामखौ होनोसै थ' बेनिफ्राय नेक्स्टआव थांसै डिस्ट्रिक्टआव आं होबाय उदालगुरि थ' आंनिखौ होबाय नोंथांमोनाबो गाव गावनिखौ सेलेक्ट खालाम बे बक्सआव दङ गासैबो सेलेक्ट खालामनानै गाव गावनिखौ होनानै लादो दा बेनिफ्राय जों बेखौ होनाय लोगो लोगो दानिया साब डिस्ट्रिक्ट एबा तहसिल थायोना बेखौ होदो उदालगुरि आं होबाय स' बेनिफ्राय पिन क'डआ फैखायो दा बेनिफ्राय दानिया नै लोगोफोर माखासे आरोबाव स्टेइं थ' कारेन्ट लकेसन आरो ना नों बेसेबां समनिफ्राय बे जायगायाव दङ बेखौ होदो जेरै 5 इयार्स 3 इयार्स जायखिजाया थ' नोंथांमोना जायखिजाया होदो मर देन 25 इयार्स नोंनि बैसोनि सायाव जागोन आं बेखौ होबाय 25 नि एजनि बाराखाय स' बेनिफ्राय दानिया नोंथांमोना माइग्रेन्ट वार्कार्स नामा बेखौ येस न' होनांगोन थ' नङाबा नोंथांमोना न'यैनो होना होदो बेखौ
दानिया लोगोफोर जोङो सेभ एन्ड कन्टिनिउ थुना होदो गाहायाव नोंथांमोना नुनो मोन्दों जोङो बेयाव थुना होदो दा बेयाव थुनाय लोगो लोगो नेक्स्टआ फैसिगोनलाय दा फैबाय दा नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबोद माने इजिथार दा नै जों इडुकेसनाव फैनांसिगोनलाय एड्रेसाव जाखाबाय दा जों नोंनि क्वालिफिकेसनखौ होनांगोन लोगोफोर जे नोङो बेसेबां फरायनाय बेखौबो जों होनांगौ स' बिदिब्ला जोङो आगबारायनोसै बेयाव दा नायदो नै क्वालिफिकेसनखौ नोंथांमोना बक्सआव थुनानै नोङो बेसेबां फरायनाय नोङो बेयाव सेलेक्ट खालामना लादो गाव गावनिखौ गोसोबादि होनानै लादो जायफ्रा एलपि स्कुल नोंथांमोना प्राइमारि बेबादि होनो हागोन जायफ्रा क्लास 6 7 नोंथांमोना मिडिलाव होनो हागोन आरो सेकेन्डारि हायार सेकेन्डारि दङ डिप्ल'मा दङ जायखिजाया नों मा फरायनाय नोंथांमोना बेबायदि होनो हायो आरो जायफ्रा नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामदो जायफ्रा इडुकेसन दङ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै ग्रेजुवेट जादोंबा नोंथांमोना ग्रेजुवेटखौ होनो हागोन दा बिदिब्ला आङो ग्रेजुवेटखौ होनायसै दा ग्रेजुवेट होबाय बेनिफ्राय दानिया इडुकेसन सार्टिफिकेट नोंथांमोना साबमिट खालामथारनांगौ नङा दै लोगोफोर अपसनेलसो 1 MB सिम हरनो हायो थ' इडुकेसन सार्टिफिकेट हराबाबो जेबो नङा नोंथांमोना कम्पालसरि हरथारनाङा बेयाव थ' बिनिफ्राय इनकाम सार्टिफिकेटबो हरथारनाङा कम्पालसरि दै दा बिनिफ्राय दानिया सेभ एन्ड कन्टिनिउ थुना होदो लोगोफोर अब्लानो जोंनि नेक्स्टआ फैसिगोन दा बे कम्पालसरि नङा अपसनेलसो बियो लोगोफोर बेयाव स्टार मार्क गैया गोजा थ' बिनिफ्राय मान्थलि इनकामखौसो नोंथांमोना होथारनांगोन जे बेयाव कम्पालसरि स' बिदिब्ला जों मान्थलि इनकामखौ होनांगोन लोगोफोर जे नोङो मान्थलि बेसेबां खामायो थ' नोंथांमोना होनानै सेभ एन्ड कन्टिनिउ थुनांगौ दा बिदिब्ला जों मान्थलिखौ होनोसै बेयाव दा नोंथांमोना नै बिल' नुदोंना 10,000 बा जिखुनु जाया नोंनि इनकामनि सायाव नोंथांमोना 10,000नि गाहायाव होबानो जाबाय मोजां जागोन थ' बेखौ जोङो होनानै लानोसै 10,000नि गाहायाव थ' खायसेना 10,000बो जाया जानो हागौ लोगोफोर बेखायनो नोंथांमोना 10,000नि गाहायावनो होनांगोन अपसन गैखाया दा जोङो 10,000नि गाहायावनो होदो लोगोफोर नोंथांमोना बेयाव होनानै लादो 10,000नि गाहायाव दा बासिबानो जाबाय सोरनाबा बाराबा जानो हागौ दा बे नोंथांमोननि सायाव दा आङो 10,000नि गाहायाव होनोसै फार्स्टनिखौनो होबाय दा बेनिफ्राय जों सेभ एन्ड कन्टिनिउ थुना होनांगौ अब्ला नेक्स्टआ फैसिगोन दायो आं थुना होबाय लोगोफोर नायलांबाय थादो दा बेबायदिब्ला नै बेबायदि मोनसिगोन दानिया अकुपेसन नोङो मा मावो नोंहा मा स्किल्स दङ बेखौ जोङो दा बेयाव टाइप खालामना होनांगौ स' बिदिब्ला जोङो बेयाव नै प्राइमारि अकुपेसन थ' नोंथांमोना नायनोब्ला बिनि डिटेल्सखौ नायनोब्ला नोंथांमोना आइ बाटन नुदोंना बेयाव जों नायनानै लानो हायो माखासे कड थायो दै नोंथांमोना बे कडखौ होनांगोन दा जोङो बेयाव क्लिक खालामसै लोगोफोर कडखौ दा ओमफ्राय नोंथांमोना अट' सार्चबो लानो हायो डाइरेक्ट नोंथांमोना टाइप खालामनो हायो कड नाम्बारखौ होबा जानाय नङा लोगोफोर आं कड नाम्बारखौ होनायदोंमोन कड नाम्बारखौ होबा जाया डाइरेक्ट नोंथांमोना नैबाव नायनो हागोन कड नाम्बारखौ नायनोब्ला मा कड नाम्बार दङ दा जोङो बिअ थांनानै नायनो हायो आरोना जेरै एग्रिकालसारनि कडआ बेसेबां बा फार्मार जिखुनु जाया माने बेयाव जिखुनु जाया पल्ट्रि दङ जायखिजाया बिजनेसमेन दङ बेफोरबायदि माखासे टेकनिकेल लाइनबो दङ आरोना नोंथांमोना बेखौ होनो हायो कड नाम्बारखौ दा जोङो कड नाम्बारखौ बेयाव नायना लाबाय हमना लादो नोंथांमोना बुजिबाय आङो बेखौ एग्जाम्पल होबाय दा बिनिफ्राय थांसै जों नेक्स्टआव लोगोफोर बेयाव नोंथांमोना बेखौ माने कड नाम्बारखौ मिथिखाबाय आरो आं बेखौ बुंबाय थाला दानिया जों नेक्स्टआव थांनोसै नोंथांमोना नायलांबाय था जोबोर इजि नोंथांमोना रोंगोन दा जोङो कड नाम्बार होबा जानाय नङा दै लोगोफोर जोङो बेयाव टाइप खालामना होनांगोन जोङो एग्रिकालसार होनानै टाइप खालामनांगोन अब्लासो जागोन स' बिदिब्ला दानिया वर्किं एक्सपिरियेन्स जुदि नोंथांमोना दङब्ला होदो बेसेबां गोबावनिफ्राय मावगासिनो दङ एक्सपिरियेन्स थानाय आरो जायखिजाया नोंथांमोना टाइप खालामनो हायो बे बक्सआव दा जोङो नै नायदो लोगोफोर जोङो बेयाव टाइप खालामसै नङा होमबा जायखिजाया 5 इयार्सखौ होथ'बाय आङो माने 5 इयार्सनिफ्राय मावगासिनो दङ थ' बेबायदि होनाय जाबाय बेनिफ्राय दानिया सेकेन्डारि अकुपेसन लोगोफोर नोंथांमोना बेयाव क्लिक खालामदो दा जों बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोङो दानिया बेयाव कड नाम्बार थायो दा जों फिन खनसेबाव कड नाम्बारखौ होनांगोन जोङो एग्रिकालसारनि कड नाम्बारखौ होनांगोन आरो बेयाव नोंथांमोना एग्रिकालसारनि कड नाम्बारखौ होनांगोन बेनिफ्राय जायखिजाया नों होनो हायो नोंनि कड नाम्बारखौ गोसोआव लानानै जेरै आं दहाय नोंथांमोननो खिथादोंमोन बेनिफ्राय सार्टिफिकेट दङब्ला नोंथांमोना होनो हागोन खामानि मावनायनि दा बे गैयाबाबो जेबो नङा होथारनाङा लोगोफोर दानिया नोंथांमोना ट्रेनिंखौ बबेनिफ्राय मोन्दोंमोन एबा लादोंमोन बेखौ होनाय जादों आरो नोंथांमोना डिड नट रिसिभ एनि भकेसनेल ट्रेनिं होनो हायो नोंथांमोना लायाखैब्ला आरो लादोंबाथ' मोजां लादोंबा लादों होनो हागोन दा जोङो नैबेयाव सेल्फ लार्निंखौ होनोसै माने आं हारसिंनो रोंनाय थ' हारसिंनो सोलोंदों आं बेखौ सेल्फ लार्निंआव होबाय आरोना स' बिदिब्ला दानिया स्किल थ' नोंथांमोना नैबेयाव आरो माखासे नोंथांमोना माखासे फर्मेल टेकनिकेल ट्रेनिं मोन्दों नामा बा मोनाखै नामा नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनानै सेभ एन्ड कन्टिनिउ थुनांगोन नाथाय दायो आं कड नाम्बारखौ बैयाव होदोंमोन ना गोजौआव कड नाम्बार होबा जाया लोगोफोर नोंथांमोना डाइरेक्ट एग्रिकालसार एबा जायखिजाया टाइप खालामनांगोन जाय नोङो गोरोबो बेखौ नोङो टाइप खालामना होनांगोन स' बिदिब्ला नै नायदो बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों थ' कड नाम्बार होनाय लोगो लोगो जायासै बेनिफ्राय जों बेयाव एग्रिकालसार होनानै लिरना होथारनोसै अब्लानो जागोन स' बिदिब्ला जों बेयाव लिरना होनोसै जाहाथे नोंथांमोना मिस्टेक खालामनाङा आं बेयाव एग्जाम्पोल होबाय थ' बिनिफ्राय नायनोसै दानिया नेक्स्टआव नै बेंक डिटेल्स फैबाय दा बेंक डिटेल्सआव नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ होनांगोन लोगोफोर नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ होथारनांगोन बेयाव बिनिफ्राय एकाउन्ट नाम्बारखौ जों बेयाव टाइप खालामसै
दानिया जोङो बेयाव टाइप खालामबाय कनफार्म खालामबावनांगोन नोंथांमोना गाहायाव होनानै दा जों बेयाव कनफार्म खालामबाय बेनिफ्राय एकाउन्ट हल्डार नेमाव नोंनि नामखौ होदो बेनिफ्राय IFSC कोड IFSC कोड थायोना नोंथांमोना बेखौ होथारनांगोन दा बेखौ होआब्ला साबमिट जानाय नङा बेखायनो जों IFSC कोडखौ होबाय SBI निखौ आं होबाय उदालगुरिनिखौ बेनिफ्राय बेंक नेम नोङो जायखिजाया बेंक नेमखौ होदो SBI बा नोंथांमोना स्टेट बेंक अफ इन्डिया होबानो जाबाय बा नोंथांमोना सेन्ट्रेल बेंक अफ इन्डिया होबानो जाबाय ब्रान्च नेमखौ होदो बेनिफ्राय दानिया सेभ एन्ड कन्टिनिउआव थुना होदो थ' बेयाव आङो सेभ एन्ड कन्टिनिउ थुना होनोसै अब्लानो जोंहा नेक्स्टआ फैसिगोनलाय दा जोङो सेभ एन्ड कन्टिनिउआव थुना होनोसै दानिया जोङो सेभ एन्ड कन्टिनिउ थुनाय लोगो लोगो दानिया माखासे डिक्लेरेसन नोंथांमोना नायनो हासिगोन प्रिभिउआव थुनानै दा प्रिभिउआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना प्रिभिउ मोनसे अपसन मोनो आरो बेयाव थुनाय लोगो लोगो नोङो मा फिलआप खालामहो गासैबो सो जागोन बेनिफ्राय नोंथांमोना आइ आन्डारटेक नोंथांमोना नुदोंना बेयाव नोंथांमोना टिक मार्क होनांगोन बेनिफ्राय बेखौ होनाय लोगो लोगो साबमिट बाटन नोंथांमोना नैबाव थुना होदो साबमिटआव बेयाव थुनाय लोगो लोगोनो साबमिट जासिगोन फाइनाल साबमिट दा मिस्टेक जादोंब्ला नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनाङा दै थ' फाइनाल साबमिटआव थुनाय लोगो लोगो दानिया OTP फैयो मबाइल नाम्बाराव दा जों OTP खौ होदो नोंथांमोना गोजौआव नुनो मोनदों OTP दा OTP खौ आं बेयाव फिल खालामसै थ' बेनिफ्राय भेरिफाइड खालामनांगौ लोगोफोर थ' नोंथांमोना भेरिफाइड खालामना ला थ' बेयाव भेरिफाइ खालामबाय स' बेनिफ्राय दानिया साबमिट नोंथांमोना गाहायाव नुदों साबमिटआव थुनाय लोगो लोगोनो बियो फाइनाल साबमिट जासिगोन आरो नोंथांमोननि कार्डआ फैसिगोन दा कार्डआव फट'आ फैया लोगोफोर खायसेना फट' फैयो खायसेना फट' फैया दा जोंनो फट' नांलाया लोगोफोर माने फट' अपसना गैखाया फट' आपल'ड खालामनाय थ' बेखायनो नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा थ' बेयाव नै गासिबो साक्सेस जाबाय मेसेज फैबाय लोगोफोर नोंथांमोना माने डाउनल'ड खालामना लानो हासिगोन दा नैबेयाव नायदोनि लोगोफोर नोंथांमोना डाउनल'ड अपसन मोनदों आरो कार्डआबो बेबायदि श' जाखाबाय स' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों दा इजि प्रसेस नोंथांमोना डाउनल'ड खालामना लादो आं बेयाव स्क्रिनशट खालामना लाग्रोबाय नोंथांमोनाबो स्क्रिनशट खालामना ला जाहाथे आइडि नाम्बारखौ बावबाय बायोब्ला स' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना डाउनल'ड अपसन मोनदों जोङो डाउनल'डआव थुना होदो अब्लानो बियो डाउनल'ड जासिगोन दा बिदिब्ला लोगोफोर नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामना होदो जाहाथे बयबो रोंनानै नोंथांमोना लेबार कार्ड एबा E-shram कार्डखौ